2025 मायथाइया थारैनो जोंनि बिटिआर बा बिटिसि ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय सोलायनाय लाबोगोन। बे मायथाइयाव जेरैखि जाया सोलायनाय रायजोफोरनि गेजेराव लाबोथारगोन। खारन बे मायथाइखौनो बयबो राजनीतिक दलफ्रा नेनानै दं। बिजेपियानो जा, कंग्रेसआनो जा, एजिपियानो जा, जिएसपियानो जा, बिपिएफआनो जा, इउपिपिएलआनो जा, आरो बेखौ लानानै बिराद थैयारि सोलिगासिनो दं। दिनैनि भिडिअआव बिपिएफआ बेखौ लानानै माबादि थैयारि सोलिदों आरो 100% आरो फैगौ समाव बिराद सुबुं गौमा खोन्थानो थांगासिनो दं, लाख लाख सुबुं गौमा, बेखौ सासे दैदेनगिरिया फोरमान होदों। बेखौ आङो जोबनाय फारसे हैगोन। स' अब्ला भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै दिनैनि बे आंनि जिबि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोसे आसा खालामो सोनो नोंथांमोन बयबो मोजां दं। दिनै बिभिन्न नेसनेलानो जा, आनसलिक दलानो जा, जायफोर राजखान्थि दोलोफोर दं जोंनि गेजेराव, आसामनिफ्रायनो जा, इण्डियानिफ्रायनो जा, नेसनेल बिजेपि, कंग्रेस बायदिफ्राबो बिटिसि इलेक्सनाव बाहागो लानो थाखाय आथुर जादों। दिनै रिजनेल पलिटिकेल पार्टी हिसाबै वी हैव टू पलिटिकल पार्टी एज द रिजनेल पार्टी इन आवर एरिया, BPF एन्ड UPPL। येस, ओके, बे थाखाबाय जोंहा। बेनि अनगायैबो दिनै बिजेपि राजखान्थि दोलोआ नेसनेल सासे बिइं ए नेसनेल पलिटिकल पार्टी बिजेपि इज गोइंग टू डमिनेट बिटिआर एरिया और बिटिसि एरिया, जायखुनु जाया एनिवान। दा बुजिखाबाय बिथांमोना गादबना दों। दा बेखौ लानानै गोबां सरसा सोलिगासिनो दं मिडियानि गेजेरावबो। बिस्वजित दैमारी सारखौ चिफ जागोन बिटिसिनि। बेवहाय बिथाङा मिडियायावबो बुंदों नै बावैसो सिगाङाव, माखासे प्रेसिडेन्टआनो होन बा आयेन आफादनि बुंथिगिरि अध्यक्ष बिथांमोना जाहैबाय माखासे नियम थायो। बे नियमनि गेजेरजों बिथांमोना राजनीतिकआव खुनु लोब्बा थानो मोना, बाहागो लानो मोना होनदों। नंगौ, बेखौ बयबो मिथियो। बयबो गोरों गोरा सुबुंफ्रा आरो बेफोरबायदि खोथाफोरखौ रायजोनो खोन्थाना होनांगौ। साबायखर बावो आं बिस्वजित दैमारी सारसिम। नाथाय मोनसे खोथाया बे, नोंनाव मालायखि लब गैया जागोन दा बे बिटिआरनि चिफ जानो, बिटिसिनि चिफ जानो। दा बे बुस्थुआ बे बिबानाव थाबाय थानाय समावहाय जुदि नोंथाङा पलिटिकेल हान्जायाव बाहागो लानो उसुबिदा जायोब्ला बेखौ सारेन्डार लागोन, रिजाइन होगोन, होमब्लाथ' गेलेनो मोनबाय, अट'मेटिकेलि फैबाय, नङा होमबा? दा अनेक लामा दं, जायाखौ होननो हाया। बिथाङाबो सिंजों सिं नाजानो हागौ। आरो ओरैहाय बे इउपिपिएलआ थाबाय, बिराद थियारि सोलिगासिनो, बिथांमोनाबो खामानि मावगासिनो। नक्लि अरुनदय होगोन होननानै होगासिनो दं। सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ थगायनानै मिथिङाव लाङो। बिपिएफनिबाबो केमेरा खेबदावलाबायना होनसै। गोसोआनो गैखायाबा केमेरा खेबना लोगो मारै फुटे थानांगौ, बे मोनसे खोथा। दा दिनै बिपिएफनि रग' बिपिएफ पलिटिकेल पार्टिया दिनै फैगौ 2025 बिटिसि इलेक्सनाव देरहाथारगोनखौ रोखा हिसाबै फोरमान होदों। आरो बेनि थाखाय बिथांमोना लाख लाख सुबुं गौमा खिन्थानोबो राजि। अब्ला नायदो नोंथांमोना दोहौखौ नुयोब्ला माबादि जागोन रायजो राजाफोरनि गोसोआव, बेसो मोनसे इमाजिना। केन इउ इमाजिन इट? दा अब्ला सासे दैदेनगिरिया बिनि सायाव मा फोरमान होदों बेखौ नायलांदो, जोबनायाव कमेन्ट्स खालामबानो जाबाय। गिबियाव आङो नोंथांमोननि निउस पर्टेलखौ आङो धन्यबाद जासिग्रोबाय। दिनैनि जोंनि बे बनगाव ब्लक कमिटिनि 7 ट्राइनेल कनफारेन्सआव नुजाफैनायनि थाखाय। आरो बिनिफ्राय आंजों लोगोसे बाहायनो जोंनि दिनै बनगाव ब्लक कमिटिनि इनचार्ज मानव गेदेर ईश्वर चन्द्र मुसाहारि नार्जारी, आरो लोगोआव जोंनिनो गाहाय नेहाथारि सुशान्त सरकार, आरो लोगोआव गोबां जोंनिनो उइंफोर इउथ, BSU, वुमेन आरो माइनरिटि सेल दङ, आरो कस्ट ट्रान्सफरमेसन सेल दङ। दिनै जों ज' गिबियाव जों दिनैनि जोंनि हाबाया जों दिनै फ्लेग हस्टिं खालामग्रोबाय। जोंनि BPF दोलोनि फ्लेगखौ जों बिरहोग्रोबाय। आरो जों दिनैनि जोंनि हाबाफारिया दिनै सानसे बनगाव ब्लक कमिटि हिसाबै। गतिके जोंनि बनगाव ब्लक कमिटिया दिनै जोङो बेखौ मोनसे मेहेरगोनां मोनसे मेल खुंगोन, आरो बे मेलाव नुजाफैगोन जोंहा जोंनिनो बारग' आसामनि एक्स मिनिस्टार, स्टेटनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां प्रमिला रानी ब्रह्म बायद', आरो लोगोआव जोंनिनो
डिस्ट्रिक्टनि अपोजिसन लिडार तथा सालाकाटिनि MCLA मानगोनां श्रीजुत सार देरहासात बसुमतारी आरो बेजों लोगोसे जोंहा आरो सासेबाव आलासि दंबावो जोंनिनो क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि मानगोनां श्रीजुत दिप्ति प्रसाद ब्रह्म आरो जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौ सानसेनि प्रग्राम लादों आरो जों दिनै बे सानसेयाव जोङो जोंनि जेसेबां प्राइमारि बनगाव ब्लक कमिटियाव थानाय 13टा प्राइमारिनि गासिबो जोङो साफ्रोमबो जोङो प्राइमारिनिफ्राय बिदिनो 40 जन 50 जन सोरबा 80 जन 100 जनबो फैगोन जोंना नैबे लकेल आफलागावआव गोबां ओंखारगोन आरो जों दिनै बाहाय नियार एबाउट 1200निफ्राय 1500नि माबा मानसि गेदारिं जों खालामनो नाजादों। जोंनाव बनगाव ब्लकआव 13टा प्राइमारि दं आरो बे जों 13टा प्राइमारिखौ लानानै खालामदों दिनैनि फाइनाल कनफारेन्स आरो जोंहा दिनैनो जोङो जोंनि बडिखौ फुल फ्लेजै दाफुंगोन आरो दिनैनिफ्राय जों फैगौ 2025आव जे BTC इलेक्सन जानो गोनां बेखौ जों दिनैनिफ्रायनो जान्जि खाफ्रानानै बनगाव ब्लक कमिटि BPF हिसाबै जोङो जान्जि खाफ्राबाय। औ बेबो जोबोद गोजोननाय मोनसे कुइसन बा नोंथांनिफ्राय धन्यबाद थाबाय। जोंहा फैगौ 5 अक्ट'बराव जोंना डिस्ट्रिक्ट ट्राइनेल कनफारेन्स 7 ट्राइनेल कनफारेन्स जानो थांगासिनो बे फोथारावनो साउथ आफलागाव फोथारावनो आरो बे ओइदिनखालि जोंहा मानाव गेदेर मानगोनां श्रीजुत सार हाग्रामा महिलारियानो चिफ गेस्ट आरो बाहाय आङो जोंनि बनगाव ब्लक कमिटिजों लोगोसे 6टा ब्लक फकिराग्राम दतमा बनरगाव देबरगाव सालाकाटि बावखुंग्रि 6टा ब्लकआव जोङो गाजा गोमजायै 7,000 8,000नि गेजेराव जोङो सुबुं गौमा देखायनो नाजागोन। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।